Sikla botol rokni adong rok teor phaima jak joto okra chakra joto no ani kulumung te ani saksalai te ani kusurung ani thaksal mate hambaya phoroi kok bisi log riglak karon sharing mitanggang gai joto no dago wakto pun rok tongbai oba sopna rok nango kechini MDC sal je kok rok no sungno sawi khana rikha aborok no जों kaham khai khao wansugui bwsukangni salo sini tipasado phano bobo haike जों mothangman tei chini bwsabutui busurok no जों bahai khai bongni thinango kaham khai tongui nijini hao kaham khai tongui thangriman a ব্যবস্থা जों बरनो खाय खालामनानै उनथुं आव जों जतन मुजुंगो थियाबा तिनि त्रिपुरा हास्तेव जों नुकजागो जों गणतन्त्र हाबन यागुलो प्राय 72 बछर लाई थांगा जों गोबां नेता नेत्री रक्तो बुद्रि लायखा एमएलए मन्त्री रक जों सोनाम लायखा Nukha chini o hani busharo जों o hani malik hinjagai rok जों tini bomohai obosthaw tong abo tung srai srai kai chini mokolbai nugui dong tungkai जों nijini ha o hani nok phangse जों tini buini seleng hai kai samung khlaima tong गोबां माजागो बुजागो तकजागो बुथाजागो रेप खायजागो बिजार मानिया जेता जोंनि ब्लक प्रेसिडेन्ट साइकना दिखे आबो जों नेता हिनजानाय रगो रगो सायाबानोसो दाबो जत नगनो जत कामियोनो ससियेल मिडिया नि बिसिगै जोंनि एन्ड्रइड मोबाइल दमानि बागै जत नगो तंतुदै नुबै दङ जे जोंनि टिप्रासाराव गमहायके सादगलागै दं गदिनि नुगुई दंगो से जों नुगिया हाय खनाय दंगो खनाया हाय इंगुई दंगांगाय जोंनि बैसागुदै जोंनि बुसुरकनि भबिष्यत बंनि थिनां बाहायनाय जों दाबु अ जरावसे 2022 जों बुसुर दं कष्टखाय दंलाय मा दं थिनो जों दंगो अर त्रिपुरा हास्तेव जतबाय मिलिवै दंगो फियाबा गोबां मानथाय सकथाय चाकरि व्यवसा जत जागावनो जों नरजागै दंमानि जों नुजागै दं स्राय स्राय गे दाखुरो बुकुरो बिदिनि अमहाय जरावो जों गलायखेर गोबां गाहाम हिनि मानो जे तिनि चिनि बुबाग्रा भगवान हायके ईश्वर हायके जोंनो लगिरिनि बागै तिनि तिप्रासारनो मोथांनानै बागै मोदिनि याप्रि साबायजा अ जरावो जोंनो बलगि शान्तमा जरावो जों बनो लगिरि थाय हायनि बागैनो दाबो त्रिपुरा हास्तेव तिप्रासा 100 जनानि बिसिङाव प्राय 80 जनाले बुबाग्रानि गाहाम नायो ते जों यगनानि मुजुं जाबो हिनिनो बुबाग्रानो लगिरिलाय दं तेते बाकी कुरि शतांश तिप्रासाराव कामनि बागै हामजागिया गहकाय राजनीतिनो हामजागै निजिनि बायथान हामनानि बागै वानसुलायै दाबुको आगिनि हायनो बुबाग्रानो सेजावै कक सामारो जों नुबै दङ तंगाय जों जे नाहार मुंनो नाहारै तिनि त्रिपुरा हास्तेव अमहाय हाति पान्दा नखला पान्दा ताइको जनसभा खालायथानि जे बार जों सावै दङ बुबाग्रानो वाइसा लगिरि लायनो बुबाग्रानो वाइसा लगिरि लायनो नि सालाय दं प्रुफ दाबु फालोसे बाक्सा CPN हिनै बाक्सा BJP बाक्सा कांग्रेस हिनै सिनि तिप्रासानि बिसिङाव जोंबाय जोंसे दाबुको कक बांलाय दंमारो जों नुजागो फायदि बागै जों कगलानि मुजुं जत्त लुकुरकनो फायदि जों ते बिसिया 6-7 मास बुबाग्रानो लगिरि लायनाय तामनि बागै जों मोथांजागानि बागै कै जों तिनि BJP खालाय दंगाय रगो जाति राजनीति बदल खालायगाय रां फैसा मानो साकरि माननाय नखक माननाय वाक टक फन माननाय हिनै दाबो गतेवसा आगिनि हायखायनो जोंनो थकगै दंमानि जों स्राय स्राय नुजादों हायफानोसो जोंनि बर' रावखौ रां फैसानि
যতনিनो सामनांगौ रां फैसाखौ हायबानो जोङो 6-7 मास किसा कस्त है काटे लेखे बाहाय उनो हिनिसे आंखाय सिंनानै मुसु कारण लाई थांनाय सालाव 80 बছर जों अनेक कस्त है काटेका जों सरकारि सुजुग सुबिदा मान मांगे जों दिनै उनसुक जरा फायकेबा माय आफानो चले मानले इगे दिनै जों नुगै दङ सिनि तिप्रासारनि बगैखाय त्रिपुरा हानि जेसा मन्त्रि फादों दङ जों नुगौ सिनि ससियेल मिडिया है मोबाइल बिसिंदै त्रिपुरानि कुनु मुख्यमन्त्री सेंट्रल थांगै सेंट्रल गभर्नमेंट एबा प्रधानमंत्री संनो जे दाबि रखलाङै बरक रियो कय मुंब्लाय रियो आजारजों स्राय नुगौ बरक तानो सान के बरकनि सान मुंगाय त्रिपुरा हाव इंडस्ट्री कतर ते खुलगनानि त्रिपुरा हाव ते डेभलपमेंट खालायनानि स्मार्ट सिटी नामनानि म्युनिसिपल एरिया नो टेबल डेभलप खालायनानि लाइट कारेन्ट रिनानि हस्पिटाल नामनानि स्कुल कतर यूनिवर्सिटी खुलगनानि अमो हायरकन जों थाङै बनि मेमोरेन्डाम लिरनानै जों थानाय सप्ताहाव जों नुखा त्रिपुरानि मुख्यमंत्री मानिक साहा जेबाबे मेमोरेन्डाम लिरनानै कय मुंब्लाय लिरनानै जों नुखाबले इनका आज जगह ताबुकते चिन त्रिपुरा हानि त्रिपुरासा जे नेता तंनाय रक जे राजनीति खालायनाय रक जे लीडर हिजानाय रक बरक आमरक नकि नुगिया दे आमनोसे जों सोंनानै मुजुङो गुबैनो नों त्रिपुरासानि हामग्रायनो नायो हंगाय आज जागारगो त्रिपुरासा आमचायोबो हस्पिटाल कतर खुलगनानि त्रिपुरासा आमचायोबो कलेज खुलगनानि त्रिपुरासा आमचानि लामानाबो काहाम खालायना नांनाय अ सुबल सिंह बाजारनाबो स्मार्टनि बाजार सोनावना नांनाय स्मार्ट विलेज सोनावना नांनाय आमरो जों बरगै माने सानमारक जों नुगिया दाखुरबो गमो हाय नुगै दंफानो दे जों ताबुको लाई थांनाय जरानि हाय 70 बছর जेबाबे जोंनो थकका अबो हायखे जों ताबुको दंलायनाखौ आमोसे जों सुमु जों आगरतलानि सिमी तासिगो अर सुबल सिंह सफायका फायते जों गोबां इउनिभार्सिटी गोबां कलेज पारलै फायना नांगौ सिनि एसडीएम पारलै फायना नांगौ गासिबो सिनि त्रिपुरासा आमसे अमो हाय ग्रै नसा तांनि ग्रै आबो जों सोंनानै रोंया दा हाय केबा जों वान सुंना बा रोंया दा जों थिगासे जों बयनो सोंनासे जों लाथिखा गिरिका जों साकसाखौ द नगो वान सुंनानले तांनि सिनि आमसे एसडीएम ऑफिस ग्रै त्रिपुरासा आमसे तांनि बागै त्रिपुरासा आमसे कोर्ट सोनामजाया दिनै मोहनपुर एसडीएम ऑफिस गाना कोर्ट सोनामै दङ ऑफिस कदर कोटी रांनि प्रोजेक्ट सोनामै दङ नि जोंबो तांनि सिनि त्रिपुरासा आमसे फैया गजों त्रिपुरासा रखाय आमते खेमेंगे दंसिनाय गजों अमो हायखेमेंगे जों खुबसि मनगै लायलायसिनाय जे बुयि आमते उनके डेभलप उनि दङ त्रिपुरासा आमते उनके सब समय लामा हामिया दै गाहाम गरै लामानि बागै लामा माका सह हस्पिटाल गरै वाति दब साबाखांगे कारेन्ट गरै जों बमो हायखे चिनि त्रिपुरासा रक ते गुफुर खासि सिनाय ते बुसुन जों साथक जाना नांख आबुसे जों सोंनानै मुजुङो जे बुसुन साथक जामानि फरायचिनि त्रिपुरासानि खाव यकमानि फायसिनाय गुफुर जों थानसानि लामाव फायसिनाय आमनो जों चिनि लुकुरकनो जों सोङैमाया दे गाबनो दाखुर बुकुर बेलेखेनो जों वान सु फायखलायो तिनि हायदाराव चिनि बुबाग्रा जों आमसेकेल लगिरि दङ जे सेकेटानो 2023 नि बिसिङाव चिनि दफा मोथांजानानै थुं बिगाव दागा सुमुं आसायलाय तांनि 2023 नि बिसिङाव कारण 2026 सालाव गाय भारत तो बरक लेखा मंनाय डिलिमिटेशन नाय गाय नर लुगै दंना त्रिपुरा का तिनदिगे तिनो बांग्लादेश बॉर्डर सालब्रुम नो बांग्लादेश नि बरक त्रिपुरा हास्तेगो त्रिपुरा हाव हुंगाय जे सामानि कायबो हामो त्रिपुरा हानि बरक त्रिपुरासा हुंगाय सरल बखा काहाम जों फायबो बरक सुनो कुनु हिया अ जागा बेबसाबो खायतगो जे कुनु बेबसा गाय बरक अ हाव फायका गो हाव फायनायबा कुमुल जागाव थांगा गे बरक बुजा गतौ मै माया गचिनो हायके बुनायबो गरै तगनायबो गरै फायका गाय 4-5 बছর পরে কে বড় কোটি রাংनि मालिक नि थांगो गे अरनो फायसिनाय बले
Gai salgumbrung se Bangladesh ni borok sini hau kawi to gai 2000 salo 2026 salo jepru borok bone jagan apru to tiprasa busuk bang wansa busuk bang buri busuk bang sela busuk bang serai busuk bang okra busuk bang au beban no lekha jaknai ajorao tini অবস্থা কোনটি no गा आ 2026 salo जों যদি no तेरो borok kom khailu jakankai tabuk se जों 100 জন যে কোনো জায়গা কলেজে পড়ে ফেলুন চাকরি লান্থারি ফেলুন जों 100 জন जों 31 জন হিসেবে जों লেখা যাবে সেয়া 2026 সালে ইয়াগুলো जों 100 জনাও 31 জন আতো তংসিনো जों হিসাব খাইলে নেবেনি जों 2026 সালে পরেকে जों 100 জনাও जों খুব জোরে কে 20 থেকে 21 জন আমি থামাই আবো কিন্তু যিনি কামি তঙ্গই जों কামি আমসায় তঙ্গই जों আমনো বুঝিগলা সরকারি ভাবে যেটা নোটিশ গানে হাইকো সরকারি ভাবে যে তথ্য আবো সাকলাই জাগানো আবো কাগজ পত্র সিবিছে जों মাননাই আবো जों বড় থাকা কাই লুগাই আবো जों আগর তলার কথা কাই রাঙ্গাসরা কিনারক जों লুগাই আগে যে জায়গা রাঙ্গাসরা কিনারক কোন নক হুক করে তাবুক থাঙ্গাই দি রাঙ্গাসরা চিবি তারাপুর দরা থাঙ্গাই ইয়াকসি ইয়াকরা বেবাব নক উই থামাইকা আবো বড়নি ফাই বিয়াংনি ফাই কামো আবো হাইনো আগরতলা কিনার কিনে চিনি সিমনা পঞ্চবটি কাতলামারা কিনারক বছর খরনি খরকামকাই আপনি কিনা फाइटे जों मनक नानि दिगे थांगि दफा हानि बागै जों आइ जागानि याद कागनि बागैनो 2023 नि सिगां गायसो अ हाव बीजेपी सरकार ताबु आईपीएफ बाय जुग सरकार चलाबि दङ अ 2023 नि सिगां जों गायसा दाबि जे साकेपनो जों नारगै मानो कारण भारतनि संबिधान बिसिंखै डेमोक्रेटिक कान्ट्रि हकै जे बरक गोबां बर शासन खालायो ओंखाय एसेम्बलियाव तिनि 20টা সিট দङ गा अ 20টা সিট एसटी टिप्रासा बाय खातिजा अ 20টা সিট जेदिके थांगो आदिकेनो त्रिपुरा हावो सरकार सनामै मानो गा अ 20টা সিট ताबु गुबा गरानि लगे देबा मतो ओंखाय अ 20টা সিটनि लुकुरक যদি गुबा गरानि लगेयो तंकाकाय गुबा गरा सेन्ट्रल गभर्नमेन्ट हेकेबा केन्द्रनि जे सरकार सामनो जों सावै मानो जे जों त्रिपुरा हानि टिप्रासारक अ हानि बुसारक जों मनक जासिनाय जों कुमा सिनाय अ कुमानानै हते जों रक्षा खालामदि आबो भारतनि संबिधाननि 2 তে 3 दाराव आर्टिकेल स्राय स्रायके सिजातव जे कुनु जाति अ कुनु हानि बुसारक যদি कुमानानै थाङै दंगाय सिनि इन्डिजिनियास रक कुमानानै थाङै दंगाय बनि सामुं मुसामुं बरक যত দিকে যদি কুমানাनै दंगाय बरक अ दाबिनो खायमानो भारतनि 2 তে 3 नम्बर आर्टिकेल जे जोंनो गोदान राज्य खलायरिदि आबनि बागै अ 2023 नि सिगां जों जे साकेपनो त्रिपुरा हानि टिप्रासार मोथांजाना नांनाय हायाखै जों कुनु दल बाय जों गोथाया अंकाय नों अ जागा सरकारखौ खावैमाया इंका बर निश्चय नायनाय जे त्रिपुरा हाव जे साकेपनो बीजेपी सरकार चालगै दंनाय चेष्टा खायनाय हानि बागै चिनि दाबि चिनि मान थाइरबो बर जे साकेपनो मारिनाय आदिगियोसे चिनि गुबागरा जोंनो बानचिरिनानि लामा तलाङै दङ इंका आबनो जों स्राय स्रायकै सायमानानि बान्दा दाखुर बुरो जों जे कक थाबाय मानसिनि एमडीसी दङ जे कक साखाथिनि अ सिकनसा पान्दाव फानो नरक যতন অমাহিকেন বুজকমানি চেষ্টা খালাইদি যে जों एडिसि आमजाय दंनायरो अ हानि बुसारक अ हानि नखफांजों अ जोंनो बानसिरनानै नांनाय जों बानसिरना नांनाय चिनि बुसाबुति रखौ थिनांगौ गाहाम गोरोंखाय दंमै थांना नांनाय हानि बागै जोंनोबो लामा जोंनोबो गाहाम कारेन्ट जोंनोबो गाहाम हस्पिटाल जोंनोबो गाहाम स्कुल जोंनो मारिनाय एर मानोना अमुया जे उ बुइनि आरोनि स्कुलाव सबाय चिनरो तांगेरि बायदि उ बुइनि लामा गाहाम तांगनो उठबै चिनि टिप्रासानि आमसायो लामारि बायदि बुइनि आमसायनि तुइ फाइ दंनि नरनो तिसावै चिनारो काइरि बायदि अमहाया चिनिखाय बुइनि आरोनि माहायनो चिनि अररबो रिफाइदि आमसिसेबले जों जे अ एडिसि आमसायो दंनाय चिनि हानि बुसारो माइ गाहामखाय मा जाया चिनि माइ खालायावबो माइ कुकुलुंखाय रेडि नों जेबाबे जेनारेल एरियाव
mai kuplungkai mai rango khuri di mahai sungbo mai rango mai kuplungkai khuri di ere manane omoya ubong ni mai khlai ni mai no chini mai rango di phai di akong ya takuro bukuro amte haite chung chini kono jonokono ma bujongai chini bororo ma bujongai sung buni mai rang ni mai seka ni kok saya chini mai rango ko mai kuplungkai di sung mai o kuplungkai chana ni amo se sung nai takuro bukuro o kok no chung chini bororo ma bujongai tabuk sung te राजनीति no simi hamza lai जों राजनीति पलिटिक्स सिमी खाइलायै दफा बाय दफा ते वालायै तंनानै जरालिया खरकसाते खरकसा मिलिया नङै तंनानै जरालिया अ जरा 6-7 मास जों जुदि कष्ट खाइबानो कोनो मते खाइबानो सरकार सुजुग सुबिदा केनो सानजावै अ 6-7 मास जों जुदि कष्ट खाइयै बुबाग्रानो लगिरि मान काकै जों 2023 नि सिगांनो फियक जागनाय दाखुर बुगुरो अमरो जों जतरो जों मा बुजबनाय अमरो जों मा बुजबनाय जों तेकुनो आसो Kolok kok sana nanya, oh kisisa kok no, sini lukurok no, sing kami ansayung bung sini vice chairman so sini joto leader tengah, oh kok no, sing utan soba joto soba mana sing mas kanai tak kurok no bukurok no, sing bansina nangai, sini busara ko bansina nangai, sini busur ko bansina nangai, tabu se asal kos tu kai sing satu kata mo, 100 jona, 31 jona tong bote, jepure 100 jona, 21 jona ngi tengah apuru sing bomo hai tong no, bomo hai sini busara no, sing torinan ni nangno Daleknya wan sukai tak perlu bukro. Gam sunung situ, senjata bebas no, padi. Taklah bisi election bu ganai peke, oh bisi election no, omo heke na ciri dokan no mutang nani, te ciri buka kerana logi itu bebas no, tansa kami samung tadi untung ini no, anjot tu bukro no koi, ani kisi cakok dan orang no pasile, buka kerana ayuh lutung, ciri dopak biasa situ, tiga detik kalau